जिंदाबाद UPP yang जिंदाबाद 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 प्रमोद बडो जिंदाबाद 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 UPP yang जिंदाबाद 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 प्रमोद बडो जिंदाबाद प्रमोद बडो दुई दिन नाय UPP हान्जानो प्रमोद बडो दुई दिन नाय UPP हान्जानो गोजोन सान्थि खौसेथिनि गोसो गोरबो अननाय होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहोदिनि मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर प्रमोद बडो दैदेननाय UPP हान्जानो प्रमोद बडो दैदेननाय UPP हान्जानो ओखरांनि हाथरखिजों मोनसे बिबार बारिनि बिबारजों गंसे ओखरांनि हाथरखिजों मोनसे बिबार बारिनि बिबारजों रिथिरिथाव जोङो जों बे सोरांहोनो गोमो गोजा गेवलां गेवथां बारो जों बे बुहुमखौ समायहोनो गंसे अखोरांनि हाथरखिजों मोनसे बिबार बारिनि बिबारजों जिंदाबाद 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 प्रमोद बडो जिंदाबाद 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 डॉक्टर नीलू चुरगियारी जिंदाबाद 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 आइफोरा